खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया गोदान सोलोंथाइ पलिसिनि थाखाय एक्सपार्ट कमिटि दानानै थि खालामनांगौ बुंदों प्रफेसार जगदीश मुखी। एबसुआ 55थि गायसनथायनि सान फालिदों। मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ मसलपुराव कभिडजों रान्दि जानांनाय आइजोफोरनो अनसुंथाइ रानदों। दिनैनिफ्राय आसामाव गासैबो स्कुल कलेज खुलिबाय। हाइलाकान्दियाव 6 बोसोर बैसोनि खुदियाखौ जिनाहारि खालामना बुथारदों। बङाइगाव आरो अबायपुरियाव बिजेपि एसडिपि गोरोबथा जायासै। राहुल गान्धीनि बेरेखायै क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन थानियाव बिजेपि जुब मार्चाया एफआइआर होदों। जेब्लासिम आलादा बड'लेण्ड रायजो मोना अब्लासिम बनसुआ बर' हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थागोन बुंदों अशोक कुमार ब्रह्म। उल्टापानि एनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनाय रिपर्टखौ 17 फेब्रुवारियाव होसिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझाराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नैथि कनभकेसनाव बाहागो लानानै आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखीआ बुंदों दि आथिखालाव खम समनि गेजेरावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जोबोर गोख्रैयै सोलोंथाइनि मोनफ्रोमबो बिथिङाव गाहाम मुं लानो हादों। बेनि थाखाय बे नैथि कनभकेसननि खाबुआव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नखरनि बयबो मावफारियानो गावनि हामलायनायखौ जासिदों। नाथाय बेजों लोगोसेनो आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया गोदान सोलोंथाइनि पलिसिजों लोब्बा लानानै खामानि मावनो थाखाय मोनसे एक्सपार्ट कमिटिनि जोहै माबोरै सोलोंथाइ राहाखौ लायो बेनि थाखाय थि खालामनानै लानांगौ। लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव फिथाइ सामथाइनि गोबां आबाद जायो। बेखायनो बेफोरनि सायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया रिसार्च खालामनो खाबु होनांगौ आरो खालामनांगौ होननानै रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखीआ भाइस चेन्सेलर लाइस्रोम लड्डु सिंहखौ सुबुरुन होबावदों। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि गासैबो फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरजों लोगोसे फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसे गाहाय आलासि महरै बिद्या भारतीनि भाइस चेन्सेलर बिद्युत चक्रवर्ती, बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लादोंमोन। 1967 मायथाइयावनो जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद'यै एबसुआ दिनै 55 बोसोराव आगान होफैबाय। रायजो नाङै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि गायसनथाइ सान फालिदों। मेरु एबसुनि बिथोन बायदि मोनफ्रोमबो जिल्ला आफाद, दखरा आफाद, दालाइसा आफाद आरो मुलुगसोलोंसालि आफादा दिनै गाजा गोमजायै 55थि एबसुनि गायसनथाइ सान फालिदों। मख'नो गोनांदि 1967 मायथाइनि दिनैनि सानावनो रुंसारि बानेश्वर बसुमतारी आरो रुंसारि कनकेश्वर नार्जारिखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानाय जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि रैखाथि, थामोनथा आरो सोलोंथाइ बायदि बिथिंनि सायाव खामानि मावबोगासिनो दं। मिथिनो हानाय बादिब्ला मेरु एबसुनि बिथोन बायदियै दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ दतमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव एबसुनि 55थि गायसनथाइ सान फालिदों। चिरां जिल्ला एबसुआबो बिजनि दखरानि बेन्दोङाव थानाय सुबाइजार गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव एबसुनि 55थि गायसनथाइ सान फालिदों। बबेखानि बाक्सा जिल्ला एबसुआ बरमा दखरा एबसुनि गाहाय मावख'नि सिदलायाव दिनै 55थि गायसनथाइ सान फालिदों होननानै मिथिनो हादों। आसामनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, सइल कनजारभेशन आरो बिटिआर जौगाखां बिफाननि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ दिनै मसलपुराव चिफ मिनिस्टार्स कभिड-19 उइथ सापर्ट बिथांखिनि अनसुंथाइ रानदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव फिसायनि जिउ गोमाजानाय रान्दि आइजोफोरनो दिनै मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ चिफ मिनिस्टार कभिड-19 उइथ सापर्ट बिथांखिनि अनसुंथाइ राननानै होयो। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय जिल्ला बेंगिरि मावख'नि सावराय नब्लाङाव बानजायनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ बेनि फिसाफोरनो अनसुंथाइ 2,50,000 रांनि चेक राननानै होयो। मसलपुराव कर'नानि गाग्लोबनायाव फिसाय गोमाजानाय आइजोफोरनो दिनै अनसुंथाइनि चेक राननाय हाबाफारियाव बाक्सानि जिल्ला बेंगिरि आयुष गर्ग, एसपि राजेन सिंह आरो गोजौ थाखोनि माखासे अफिसारफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि बे हाबाफारि आरो सोरखारनि बिथिंनिफ्राय होनाय बे अनसुंथाइया दुखुथिया रान्दि आइजोफोरनि थाखाय एसेब्लाबो अनसुंथाइ लाबोगोन होननानै मन्त्रि उरखाव गोराया गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव लिरदों।
आसामाव दिनैनिफ्राय 1 थाखोनिफ्राय जागायना गासैबो सोरखारि आरो बेसरकारि फरायसालिमानि थाखो खथाया जागायफिनबाय। 2 बोसोरनि उनाव दिनैनिफ्राय गासैबो थाखोनि थाखो खथाखौ खुलिफिनबाय आरो अफलाइन क्लास जागायबाय। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि थाखो खथाया बन्द जानानै दङमोन, नाथाय दिनैनिफ्राय खुलिफिनबाय। बेखौनो मख'नो गोनांदि मोनसे गोलाव सोमावसारनाया दिनै जोबबाय। थैनाय आरो थांनायनि थि गैयालासे बोसोरनै सम बारलांनायनि उनाव सरासनस्रा जिउआ दिनैनिफ्राय जागायफिनबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय आरो सावस्रि बिफाननि गोदान SOP बायदियै दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय गोदान सिमां आरो मिजिंजों आसामनि गासैबो सुबुंनि मोनसे गोदान जिउ आरो कभिडनि होबथानाय नेम-खान्थि गैयै समाज जिउआ जागायबाय। कभिडआ गाग्लोबनाय समनिफ्रायनो थांनाय 2 बोसोराव सरासनस्रा सुबुंफोरनि खुगा मास्क, सेनिटाइजार, कन्टेनमेन्ट जन, क्वारेन्टाइन बायदि सोदोबफोरखौ खोनानो मोन्दोंमोन। गासैबो समाव पजिटिभ जानो गोसो जानाय सुबुंफोराबो कभिडनि थाखाय नेगेटिभ जानो इसोरनाव आरज गाबदोंमोन। मख'नो गोनांदि दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय कभिडनि गासैबो नेम-खान्थि आरो होबथानायफोरखौ बोखारबाय। हरनि कार्फिउखौबो बोखारबाय। दखान गला गासैबो खुलिनायनि गनायथि मोनबाय। गलादारफोरा दिनैनिफ्राय गावनि गोसोबादि दखान खुलिनो हागोन आरो सरासनस्रा रायजो-राजाफोराबो उदाङै बेरायनायनि खाबु मोनबाय। रायजोआव फिन उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथाय। हाइलाकान्दियाव जादों बे मुगैथाव जाथाया। समबारखालि 15 बोसोर बैसोनि सासे उन्दै हौवासाखौ पुलिसआ हमनायनि उनावनो 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। पुलिस सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला, लांसुना हौवासाया गावनि न' साखाथिनि 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारो आरो बे जाथायनि उनाव बिनि बिफाया गासैबो रोखोमनि फोरमानफोरखौ होखोमानो नाजादोंमोन। जिनाहारि खालामना बुथारजानाय उन्दै हिनजावसाया थांनाय 9 फेब्रुआरि खालिनिफ्रायनो गोमानानै दंमोन आरो बिनि गोथै सह'खौ 12 फेब्रुआरि खालि बोखांनो हायो। रिपर्ट बादिब्ला, गथ'साफोरा जयै गेलेबाय थानायनिफ्रायनो गोमानायनि उनाव हिनजावसानि बिमा-बिफाया थानायाव एजाहार होयो। बे एजाहारखौ बिथा खालामना पुलिसआ गासैबो गथ'साफोरनि न'आव सिग्रोमो आरो जेरा खालामो, जेराव मोनसे नखरा गोमोथाव आखु बाहायनायजों लोगोसे हौवासाया गले-गले गावनि बुंनायखौ सोलायबाय थानायाव पुलिसआ सन्देह खालामना लांसुनिया हौवासा आरो बिनि बिफाखौ एरेस्ट खालामो। मख'नो गोनांदि गेलेबाय थानाय समावनो बिसोरनि गेजेराव नांलायनाय जायो। बेनि उनाव लांसुनिया हौवासाया हिनजावसाखौ बुयो आरो हाग्राबारियाव बोना लांना जिनाहारि खालामना बुथारनायखौ दायनिगिरिया हौवासाया सिमान लादों होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। बेखौबो मख'नो गोनांदि रायजोआव फिन उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों आरो साननो गोनां खालामदों। खुंथाय गोहोआव थानाय BJP-AJPआ बङाइगाव आरो अबायपुरियाव गोरोबथा जायासै। मोननै जाथायारि दोलोआ फैबाय थानाय पौरसभा बिसायख'थियावबो गोरोबथा खालामनायनि बागै रायजोआरि कमिटिआ फोसावदोंमोनब्लाबो बङाइगाव आरो अबायपुरि जिल्लायाव मोननै दोलोनि गेजेराव मासि रानलायनायाव गोरोबलायासै। जाउनाव मोन्नैबो दोलोआ आलादा-आलादा बिजाथि फसंनो फोसावबाय। रिपर्ट बादिब्ला, AJPनि दखलाव थानाय बङाइगाव पौरसभानि गासै मोन 25 मासिनि गेजेराव मोनबा मासिखौल' AJPआ BJPनो हगारना होनायाव बे गोरोबथाया जाफुङासै। मख'नो गोनांदि थांनाय पौरसभा बिसायख'थियाव AJPआ 19, BJPआ 3, कंग्रेसआ 2 आरो उदां बिजाथिया 1 मासि देरहादोंमोन। ओरैहाय BJPनि दखलाव थानाय अबायपुरियाव AJPआ दाबि खालामनाय बादियै BJPआ 5 मासि एंगारना होयैनि थाखाय बे गोरोबथाया जाफुङासै। बङाइगाव पौरसभानि मोन 24 आरो अबायपुरि पौरसभानि मोन 11 बर्डनि थाखाय BJPआ बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय। ओरैहाय AJPआबो आलादायै बिजाथि फसंनो थाखाय थांखि लाबाय होननानै मिथिनो हादों। AICC एबा कंग्रेस दोलोनि आफादगिरि लोगोसे लकसभानि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि बेरेखायै कक्राझार जिल्ला BJP जुब मार्चाया कक्राझार नोगोरनि सदर थानायाव मोनसे FIR होनानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव राहुल गान्धीया गावनि टुइटाराव एकाउन्टनि जोहै सा-सानजा रायजोनि बयखौबो अपमान खालामदों। बेखायनो कक्राझार जिल्लानि मोनफ्रोमबो थाना आरो आउटपस्टफोराव कंग्रेस दोलोनि MP आरो दैदेनगिरि राहुल गान्धीनि बेरेखायै FIR होनाय जादों होननानै कक्राझार जिल्ला BJP जुब मार्चानि आफादगिरि मृत्युन्जय ब्रह्मआ मिथिहोदों। थांनाय 7 फेब्रुआरियाव गोदानै दाजानाय बनसु एबा बर' नेशनेल
स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि नेहाथारि अशोक कुमार ब्रह्मआ कक्राझाराव खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव बनसुआ गावनि आलादा संबिजिर आरो मावथांखि दंखायो। बेखायनो बनसुआ रावनिबो हेंथायै खामानि मावलाङाजासे बर' हारिनि खामानिनि थाखायल' खामानि मावलांगोन आरो जेब्लासिम बर'आ आलादा रायजो मोना अब्लासिम आलादा रायजो दाबिनानै खामानि मावलांथारगोन। बेनि थाखाय बनसुआ रावखौबो नेनानै थानाय नङा आरो रावखौबो दुसिनायबो होननानै अशोक कुमार ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आरो बुंदों दि आथिखालाव एबसुआ बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव खावखोब जानानै दङ। बे बिथिङाव नोजोर होनानै एबसुखौ नेनानै थायालासेनो आथिखालाव आलादा रायजो दाबिफिनथारनांगौआ जोबोर गोनांथार जानायलाय बनसुखौ दानो गोनां जादों आरो बेखायनो बनसुआ जोनोम मोनदों होननानै मिथिहोदों। थांनाय बोसोर 2021 नि 8 सेप्तेम्बराव कक्राझार जिल्लानि उल्टापानि हाग्रामायाव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ कक्राझार पुलिसआ एनकाउन्टार खालामनाया नंखाय आरो गोग्गो बिजिरनाय नांगौ होननानै रायजो राजाया दाबि खालामनाय बायदियैनो रायजो सोरखारनि नखर बिफाना आफां आसाम पुलिस कमिशनार जयन्त नारकिलारखौ नायबिजिरनाय होनो थाखाय थिनसनदोंमोन। आथिखालाव बे नायबिजिरनाया जोबबाय आरो फैगौ 17 फेब्रुवारियाव कक्राझार नोगोरनि शान्ति नगराव थानाय सार्किट हाउसआव बयनिबो सिगाङाव बे नायबिजिरनायखौ फोसावगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि आथिखालाव बे केसनि नायबिजिरनाया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियावबो दिन्दांनानै दं। मानो होनोब्ला जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि बिफामोनहा पुलिसनि बेरेखायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होदोंमोन आरो बेनि अनगायैबो सिगाङाव सेरफांगुरि थानायाव एडिशनेल SP सुरजित सिंह पानेसरनि हेंथायै FIR होदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।